गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल इउट्युब चेनेलाव बरायबाय। दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों बरमा टाउननि नुथाय लोगोसे बरमा बाजारनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों। आं दा दङ 36 नं राजा लामानि सायाव। जा जायगायाव आं दङ बेनिफ्राय बरमा टाउनसिम 2.5 किल'मिटार जायो। बे बरमा जायगाया बाक्सा डिस्ट्रिक्टनि आन्डाराव दङ। 36 नं राजा लामाजों नांजाबनानै थानाय बे बरमा टाउनाव जोंनि बर' हारिनि गोबां थागिबि सुबुंफोर दङ। दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननो गासै नुथायखौ दिन्थिनो लाबाय। दानि आं दङ नैबे बरमानि बाजाराव। नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुनो मोनदों नैबे बरमा बाजार। बेयो बर' हारिनि मैखोम बाजार। बेयो सप्ता मोनफ्रोमनि बृहस्पतिबार आरो रबिबाराव जायो। दा आं दङ 36 नं राजा लामानि सेराव। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानि आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों बरमा बाजारनि नुथाय। बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि आन्डाराव दङ बे बाजारा। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानि आं बरमा बाजारनि सिंथिंजाय हाबबोगासिनो दङ। केमेरानि हेफाजाबजों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बरमा बाजारनि नुथाय। जेसेबांखिनि बाजारनि नुथाय बेखिनिखौ दिन्थिनो नाजागोन। हानायखिनिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों। दालाखौ बेसेबां फानो नोंथाङा? दालाखौ जोङो 150 लागै फानो। 150। ओमफ्राय मा दं नोंथांनाव दा? बेफोरनो सानदों 50 थाखा फानो। नैबेखौ आरो जरा साइसआव फानो। बेखौ 70 थाखा फानो जरा। बेखौ आरो दानि खोथाखौ फानो 250। थिगैनो दङ दे। जरा 250। थिग दं। बर'नि जा आइजें आइला बेनि जा नुथाय नोंथांमोननो दिन्थिबाय। आं दानिया गुबुन मोनसे बाजारनि पार्टखिजा थांनो नागिरदों। बेवहाय गोबां बर'नि जानाय लोंनाय लोगोसे मैगं थाइगं मोननो थाङो। बेखौ आं नोंथांमोननो हानायखिनिखौ दिन्थिनो नाजादों।
गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दिनै आं बरमा बाजारनि जा नुथाय बेखौ जेसेबां हायो आरो दिन्थिनो नाजादोंमोन नाथाय गोबां असुबिदानि खारनै गासै नुथायखौ दिन्थिजोबनो हायाखै आसा खालामो नोंथांमोना बे बरमा बाजारनि नुथायखौ नायनानै गोजोननाय मोनदों लोगोसे बर'नि जा बाजार बियो बेवहाय सप्तानि मोनफ्रोम बृहस्पतिबार आरो रबिबाराव बाजार जायो नोंथांमोना बेवहाय फैनो हागोन लोगो नोंथांमोन दिनैनि बे बरमा टाउन लोगोसे बरमा बाजारनि दिन्थिनाय जा भिडिअ बेखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरहरनो दाबाव लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै